Guys, drugs! Drugs! मेंबायबो एसे गार्लफ्रेन्डसो फन हरनोसैलां मा खालामदों बियो गार्लफ्रेन्डनो फन हरनोलां हेलौ अनजालि मा खालामदों र' आंबो लोगो हमनो थांगासिनो दं नोंखौ गाबोन नोंखौ लोगो हमनो मा साउन्ड बेलाय उन्दैफोरना गिदिरफोर बेलाय मा जमा जमा थादों बाहायलाय आया एसे नायनांगोन आं र' मा खालामदोंमोनलाय गथ'फ्रालाय बाहायलाय मासे गोथाव ए माबा मोनसे लाथारदों बिसोर वाइ गथ'फोर नोंसोर मा खालामदों बाहाय सोर नों आरो बाहाय मा लांफैदों जोंनि आड्डायाव हा औ मा लागासिनो नोंसोर जों मा खालामा जोंनि गोसो माबा मोना सुदों नामा नोंसोरलाय ड्राग्स माबा मोना सुदों नामा जों जाहैबाय ड्राग्स माफिया सोरनि गेंआव फैदों बायदि नंदों नोंलाय नाहर जोंना बेसेबां गें दङ आरो नों हारसिंसोबाव नोंखौ सिरा माथो मोखां नायखो नोंलाय होख्लाय हर बेखौ बेफोरबायदि ड्राग्सखौ नोंसोर मानो लादों आरो सोर बिमा बिफाया फोरोङा नोंसोरखौ बेफोरबायदि ड्राग्सनिफ्राय गोजानाव था नोंसोर आजिखालिनि दिनाव बेबायदि जाजोब्बाय सोर फोरोङा नोंसोरखौ जोंनि गोसो बेफोरो हर बेफोरखौ आरो जोलायबावदोंसो नांगौ आरो सोबावदोंसो नों मानो सोबाया जानाय नंला बिसोरजों आयौ आइदै जि लेट जाथारबायहाय ड्राग्स गान्जा सोबग्राफ्रा बेबायदि पार्टि दंना बेबायदि गें थायोना आयौ आंखौ गावनानै हरबाय आइदै हालाङो आइदै सोर मानसि बेबायदि गोलैनानै थाखो फालाय मा जाखो बेलाय बोरो आयै माथो मानसियाबो थै गोजाजोबसो मा खालामबावनांगौ जाखो आंलाय दालाय जाखो अ आब' गान्जा फाग्लि गान्जा गें दङ बै जायगायाव ओरैबायदि गान्जा बेबायदि थै ओंखारजोब्बाय ने आयै थ' आं हस्पिटालाव लांसै थ' जाला लागोन आं बिनि खिथारखौ लाबसिनथारगोन आं गखाया बिसोरो बबेनि ड्राग्स माफिया बिसोरो गवा बिसोरो लागोन आं बिसिनि खिथारखौ लाबसिनथारगोन आं गान्जा सोबग्राफ्रा आंखौ गावनानै हरदों बिनि खिथाखौ लाखिनथारगोन आं गवा बिसोरो
god. Oh my god. Sila, बे जायगाखौ सोलायनांसिगोन. जानाय नंला Sila. Yes, boss. Guys, बे जायगायानो मोजां जागोन ना? Sila. Yes, boss. Okay. बोरो ड्राग्स लांना बोरो बिजि नांबावगौ आंनो इंजेक्सन नांबावगौ आंनो बोरो आंनालाय बोरो बिजिया बोरो थुनानै लाथारनोसै आं बोरो बिजिया बोरो थुनोसै आं दासो गोसोखौ गोजोननाय मोनबाय बबेनि गान्जा फाग्लि बिलाय बबेनि ड्राग्स माफिया बिलाय आंखौ गावनानै हरदों सोर बिलाय आर फैबावबायसो जोंनि गाड्डायाव Sila! Yes, ma'am. Go! Come on, pay the go! Mari जाजोबखो guys! ड्राग्स माफिया पार्टिखौनो सिफायजोबगोन आं बबेनि डन बिसोरलाय नोंखौ आं नागारा No! Salah nोंखौ गवा नोङो गवा नों नुदों उन्दै गथ'फ्रानो बेसेबां ड्राग्स लानानै उन्दुगासिनो दं बेफोरबायदियाव जोंनि बर' समाजाव सोलिया बेबायदिबा बर' लाइमोन आरो बर' आइजोफ्रा बर' लाइमोन गथ'फ्रा मा जालांगोन आरो उन जोलैया मा जाबावगोन बेफोरबायदिया जोंनि बर' समाजाव सोलिया बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा गोबां गोख्रों इनिशिएटिभ लानांगौ थ' लाइमोनफोर सिखारदो न'आव दोनलांसां नुदों ड्राग्स माफियानि गान्जा मोनामसुग्रा ड्राग्स मोनामसुग्रानि सिलाय दंलायो नुदों माबायदि बिसिनि गेंआ आयौ आजिखालिनि ड्राग्स लाग्राफ्रा गथ'फ्रा माबायदि गें दङ माबायदि मोनामसुयो आब' दिनैनिफ्राय नोंसोरो बेबायदि गथ'फोरखौ आलाय सिलाय दा खालाम आरो आलाय सिलाय दा हगार ड्राग्स मोनामसुनाय आरो गान्जा मोनामसुनाय बेफोरनो जोंनि बर' समाजनि बिराद गाज्रि साबायखर फंबाय Sila माबायदि जाजोबखो बोरै जाजोबखो जोंनि गेंफ्रा अबाय थांजोबखो Sila ड्राग्सआवहाय थांखो Sila ड्राग्सआ बोरो अबाय थाबोजोबखो आंनि बिजिया बोरो Sila गान्जा एबार गला बे गान्जा फाग्लिया बबेहाय दं जेरैबाबो नागिरहैगोन आं नोंसोरखौ आंखौ आथिं गावफैनो हरदोंना नोंसोरो गान्जा गेंस्टारखौनो फोजोबजोबगोन आंखौ आथिं गावफैनो बावसो दङ बाहाय फैबावबायसो Sila Sila खारदो
Come on. आरो सोर सोर दंबावो ड्राग्स माफिया नोंसोर गान्जा सोबग्रा बबेनि नोंसोरलाय सोर बिमा बिफाया फोरोङा बिदि गान्जा सोबनो नोंसोरखौ दानि उन्दै उन्दै गथ'फ्रा बिदि सोलोंनानै मा जानो गान्जा फाग्लि नोंसोरो Drugs bodoh nalai. Drugs nalai. Arti jalan nalai. Bisa bodoh. Drugs bodoh. Sila bodoh. Drugs nalai. माबोरै न'आव थ' Drugs. माबोरै न'आव थ' Drugs. Busy. Drugs busy nalai. Busy drugs. Drugs is not good in our life. Drugs. दिनैनिफ्राय ड्राग्स लानो मोनला साफ्रोमबो गथ'फ्रानो बेबायदि जानांगौब्ला दिनैनि दिनाव फिउचारखौ सोर नायगोन आरो फिउचाराव बोरै थांनानै थागोन उन्दै उन्दै गथ'फ्रानो बिदि ड्राग्स लायोबा बिजि थुनानै लायोबा बिसिनि संसारा मा जागोन दिनै आरो सासे गोमाबाय आरो उनाव जुदि गोमाबावोबा बेसेबां लस जागोन जोंनि बर' हारिया आरो बर' हिन्जाव माहारिफ्रा बर' आइजोफ्रा बेबायदिनो सासे थैयोब्ला बेखायनो जों गामियाव बा गामियाव गावबुरानि दायित्व जानांगौ आरो गावबुरानि बा महिलाफोरनि स्ट्रंलि जानांगौ ड्राग्सखौ होबथानो थाखाय महिलाफोरनि स्ट्रं जानांगौ गावबुराफोरनि स्ट्रं जानांगौ रायजोफोरनि स्ट्रं जानांगौ बिमा बिफानि स्ट्रं जानांगौ ड्राग्स मोनामसुनाय बिजि थुनायफोरखौ बन्द' खालामनो हागोन अब्लासो जोंनि बर' आइजो आरो बर' लाइमोनफ्रा सान्थि जागोन देलायग्रा लायनो होननानै थांनाय मानसियालाय मा दाबो सफैलायो फालाय दासिम सफैलायै जायो नामा एफा फुङावनो थांनाय गथ' दासिमबो सफैलाया लोगोफोरजों थांबाय आंनि सन्देहआवबा बे ड्राग्स लानायाव दंखायो बे ड्राग्सखौनो लाखादों बिसोरो लोगोफोरजों ज'-ज'नो दासिम सफैया थायो आजिखालिनि गथ'फ्रा खालि बिदियावल'सै ड्राग्स लानाय गान्जा सोबनाय खालि बिदियावल'सै आंनि सन्देहआवबा बावनो दंहैखायो बिसोरो जानो सान्थि गैला लोंनो सान्थि गैला ओंखाम बोथिखौनो जानोबो खहाबला लोंनोबो खहाबला फिसाफोरखौनो खांबाबो खांसोनांबाबो खांरायरायसै माला फैबावगोन माला सफैबावगोन हाय गसाय फिसा मारै जानो मोनखो बियो मारै जाबोखो आयै फिसा बे गान्जा ड्राग्सआनो जाबाय फिसानाय आयै फिसाखौ मोनथियाखैमोन आयै फिसा आब' बे नोंनिसो फिसामोन औ आगै आंनिसो फिसामोन आंनि फिसा गथ'फोरखौ बेबायदिखायनो आलाय सिलाय खालामनाङा आरो हगारला बायनाङा आरो दखान एरि हगारला हैनाङा आजिखालिनि सेंग्रा लाइमोन आरो सिख्ला लाइमोनफ्रा बेसेबां गान्जा सोबगासिनो दङ दा नोंनाबो नै फिसाजा बेबायदि जाफैबाय ओंखायनो आं बेखायनो बुंबाय थायो नोंसोरो गथ'फोरखौ हगारला बायनाङा मोजां नङा आजिखालिनि बे गान्जा ड्राग्स सोबनायफ्रा गथ'फोरखौ गाज्रि खालामजोब्बाय बेखायनो आब' दिनैनिफ्राय गथ'फोरखौ हगार हरनाङा जेसेबांमानि गामिनि गावबुराफोर महिला पार्टि बा बिमा बिफा बिथांमोनहाबो दिनैनि दिनाव मानसिफोरखौ हगारला हरनाङा हगारबा आरो एसे हुसियारि हगार हर बेबायदि गान्जा सोबनायनि थाखायनो दिनैसिम जोंनि गथ' लाइमोनफ्रा गाज्रि जालांबाय ड्राग्स सोबनायनि थाखायनो दिनै अनेक गाज्रि जालांबाय मानसिफ्रा गाज्रि जालांजोब्बाय गथ'फोर लाइमोनफ्रा फरायफुनायफ्राबो गाज्रि जालांबाय बेखायनो दिनैनिफ्राय रावबो बेबायदि गथ'फोरखौ आलाय सिलाय हरनो नाङा बस जोंनिनो गोरोन्थि जाबाय मादै जोंखौ निमाहा होदो जोंजोंनो थांदोंमोन बस